लोगोफोर नै आंहा बेरे फुंजानि मा सायदों नुदों काटलेर गुथि जानो नागिरदों फार्स्ट टाइम दिनै माबाजों अमा बेदरजों जागोन गोथावनो बेरे फुंजानि जानायनि खामानि जालायबाय नै दहाय पासतानिफ्रायनो सायदों आं दाबो सायखाङा नै लोगोफोर आङो खान्थाल बेगरखौ कुकारावसो रुगोरदो कुकाराव रुनानै लानोसै बेदर एवनानै जब्ब' होनोसै गासिबो होखाजोबना रुबाय आं ओमफ्राय नै मादैया मैथा बांगाल मिजि हाबाय खान्थाल बेगराव मैथा बांगाल भाजाया गोथाव मोनजाथारो एवनोसै बेखौबो एसे भीगी ऐसा लगता है kantal bedorjwg अमा बेदरजों maka जानोसैलाय मादैया गोथावनो मालासो मोननो नंगासिनो जाबाय रेडि जाबाय एसे लोंनोसै मालासो मोनजानो सानगासिनो नै एसे साखिनोसै आङो साखिखांखाबाय आङो मोनबाय संख्रि नांजोबबाय गासिबो लुबैनो नाङा दे लोगोफोर लुबैनो नाङा मादैनि ओंख्रिखौ ग्रेभियाबो नै ओरैबादि घन' मोजां जाबाय ला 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 हेलो लोगोफोर मादैया नै जानोसै एकदम ओंखाम जानो लुगैनानै थैनोसै दिनै ओंख्रिया गोदान ना थैथारनोसै लुगैनायानो थैगोनसो जागोनबा मा बेसेबां ओमफ्राय ओंखामखौबो दिनै थोरसिसो लाबाय जि बुरजा मैथा बांगाल नै मैथा बांगालखौ खान्थाल बेगराव बिदि एवनानै जाबा गोथाव मोनजायो बानलु गोरान थाइजौ लाबाय ओमफ्राय बेदरखौ गुसु जानाय मोनबाय हानबाय आं ओंख्रिया दासो मोनथारदों मालासो मोनजानो नंथारबाय काटलेर गुथि रे बापरे काटलेर गुथि लोंनायबो थांसै बाव नोंसोर मोनजाबाना जोबबाबो सिखारनाय नङा ओरैबादि गोथाव संखादों आं फाग्लासो गोसो होलाय मन होलाय बिराद गोथाव संदां आक्रमण होजानोसै यामी लुबैनाङा दे sonapwr नोंसोरबो माबार बायनानै जादो गोदानाव गोथाव जायो दैखौ बारा लोंजायालै ओंखामनि बाहागोखौसो लाहैजोबगोन दा जायगाखौ ओंखाम जायगाखौसो लायो दैया बारा लोंजाया बेदराबो दिसि बिराद गोथाव गोथावनि बादै जेबो गैला बिदि थान्दा मोननायनिबो जानोसै जागोदै
बारनाया गोथावखालाय सयथिबो बानलुआ मोदोमलायदों आफुरग्रानो माबार बाजाराव बायनानै जादों नोंसोरबो गथ'फ्रा बोथोरनि मैगंखौ बोथोराव जाथारनांगौ मालाबा मेवाजों जागोन आं मेवा खान्थाल बेगर बिराद गोथाव जायो खान्थाल बेगर मेवा नोगोर अखा हादोंलै दिनै मोनायावबो जोंनाव मैया बार बारदों बिरादनो मैया बिलिफाङाव आरो दाबो फुङाव बिराद बारबाय ओमफ्राय अखा बोथोरा दिनै मोजां जाथारदों अमा जानो समायथारदों अमायानो मैया फाननो हायाखै क'क्राझार थांनानै लिलि लाला दंलाजोबोमोन बौ बाजाराव खोदोमथलायाव नुबाथाय थानो हाया लानानै फैफ्लाङो माथो होनबावनो नुवाबाथ' लाबोआमोन गोलां आदा मेंगुलायथारबायलै लोगोफोर ओंखाम जानाया जिबायदि जानो लुगैनायनि खोथा होबाय मेंगुलायनाय जि बार बारदों खाल्थां खुल्थां बारजोंनो मैया मोनानिफ्रायनो बांलादेशनिफ्राय बारबोखोना माखो कारेन्टआनो गैया दिनै सानसे कारेन्ट थाखानाय नंखाया एथ' बार बारदों मैथा बांगालखौ जानो बावलायबाय जरा होदोहाय आंगायल' मोननाया बेखौ जाबा फ्राद मोनलायलायो जा गोदैब्रा थाइजौआ न'नि थाइजौआ
लोगोफोर जानायाथ' जोबखाबाय ओमफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर